आर'नाइ 5G इउटुब चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय आइजोफोरनि सेल्फ हेल्प ग्रुपआव जाय बिथांमोना जयेन ग्रुप दङ नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। आसाम गभर्नमेन्टआ जाय बिथांमोना सेल्फ हेल्प ग्रुपआव जयेन दं नोंथांमोननो 10,000 राङै फैसा होनो थांगासिनो दं। नोंथांमोना बे 10,000 रांखौ बोरै मोननो हागोन जोङो नैबे भिडिअ'आव नायगोन। नोंथाङा बे 10,000 रांखौ मोननानै नोंथाङा दाउ फिनो, अमा, बोरमा बायदिसिना नोंथांनि बिजनेस मावनो नोंथांनो निजायै नोंथांनि बेंक एकाउन्टआव 10,000 राङै फैसा सोसिगोन आसाम गभर्नमेन्टआ। नोंथांमोना बेखौ मोनगोन ना मोना बोरै चेक खालामनो जोङो दिनैनि भिडिअ'आव नायगोन। जोङो दानिया नायदिनि। नोंथाङा बे रिपर्टखौ नायनो थाखाय नोंथाङा गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा SGH रिपर्ट नोंथाङा बेखौ गुगोलाव सार्च खालामना होबानो जाबाय। लोगोसे आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होना दोनगोन बेनि लिंकखौ। नोंथाङा नैबे SHG नोंथाङा बे SHG रिपर्टआव थुबानो जाबाय। जों दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा नोंथांनि स्टेटखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे स्टेटखौ आसामखौ जोङो सिलेक्ट खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा डिस्ट्रिक्टआव गोलैयो नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। हमना ला आङो नैबे चिरां डिस्ट्रिक्टखौ आङो सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथाङा नोंथांनि ब्लकखौ बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा मा ब्लकआव गोलैयो आं हमना ला मोनसे ब्लकखौ आं सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथांनि ग्राम पन्सायतखौ नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामनांगोन। आङो बेयाव मोनसे ग्राम पन्सायतखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नोंथांनि भिलेज नेमखौ नोंथाङा बेयाव नागिरनानै सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव मोनसे भिलेज नामखौ सिलेक्ट खालामबाय। भिलेज नामखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा नैबेयाव नुदों नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नाम। नोंथाङा बेयाव सेल्फ हेल्प ग्रुपआव नोंथाङा मा नाम दोनदोंमोन नोंथांनि ग्रुपनि नामखौ नोंथाङा बेयाव नुगोन आरो बेयाव खैजोन मेम्बार दं नोंथांनि ग्रुपआव नोंथाङा बेयाव नुनो मोनदों। आरो बेयाव SC ST नोंथांनि केटेगरिखौ नायना लानो हागोन। हमना ला आङो बेयाव मोनसे सेल्फ हेल्प ग्रुपनि नामाव थुबाय। थुनानै नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नोंथांनि सेल्फ हेल्पनि ग्रुपनि नामफोरखौ नोंथांनि बेयो मेम्बार कड नोंथाङा बेयाव नाम नुदों। नोंथाङा नैबेयाव नोंथांनि नामा दङब्ला सेल्फ हेल्प ग्रुपनि नैबे ग्रुपनि नामाव दंबा नोंथाङा आसाम गभर्नमेन्टनि 10,000 रांखौ मोननो थांगासिनो दं। नोंथाङा बेबायदिनो नोंथांनि सेल्फ हेल्प ग्रुपनि नामखौ चेक खालामना लानो हागोन आरो नोंथाङा नैबेयाव नाम दंबा नोंथाङा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय 10,000 रांखौ मोननो हागोन। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट स्किम डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअआ।